Just जाबाय जानिबाय अखाफोर बायदि गोथाव नै जा साइज जाबाय आं बारने हेलो लोगोफोर जोंनि बिगेल चेनेलाव नोंथांखौ बरायहरनाय जाबाय ओमफ्राय दिनै भिडिअआ जाहैबाय जोङो मोनसे रुटि बानायनो नागिरदों माने बे जाहैबाय बाबानि आइडिया थ' बेखौ आंबो मिन्थिया मा आइडिया थ' लेट्स गो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना जोबजासे नायबानो जाबाय बाबाया मा आइडिया खालामो रुटिजों थ' आंबो मिन्थिया ओमफ्राय नोंथांमोना नायबासो मिन्थिगोन थ' लेट्स गो माने फार्स्टआवनो भिन्दि संगोरसिगोन रुटिजों जानो थाखाय ओमफ्राय रुटिजों उनाव मा बानायो आंथ' मिन्थिया नायबाय थाबानो जाबाय नोंथांमोना माबायदि बानायबाय थायो जोङो नै दानिया बाबाया सावबाय रुटिखौ ओमफ्राय दावदैसो होमारदो आंथ' मिन्थियामोन कितना यम्मी दिख रहा है दोस्तों देखो सोनिया नया स्टाइल ओके अजून बांगडा एबार आं संगोन लोगोफोर Hey, nang मा खालामो सानजिया बानायलायबाय दे हाय बोलो नया मॉडल नया मॉडल गोदान मॉडल देलायबाय वाव सिङाव सोखो जाबायबो बया मॉडल वाव वाव oh my god गिदिर ना नै जा साइज जाबाय आं बानायनाया माने सनिया मालाय गोदान गावनि फर्मुला बानायनो नागिरदों नै बेना आइडिया आलदासो नै दावदै खवासो गोरबाय बेना नै बेना आइडिया नै मामिया जोंना सुपु संनो नागिरदों आरो मा खुदुना सुपु माने कानाडानि सुपु बुङो नालाय बुंफ्रांदों बेखौ केसा फेल लोगोआनो औ दे जा no consigo दाना जाजेनसै जोंहा सुरु खालामसै दिनै फार्स्ट टाइम बेबायदि जादों आरोना टेस्ट नंगौ नङा नायनोसै आं बानायनाय बे आं बानायनाय लोगोफोर बे आं बानायनाय बाबाया गावखौ बानायनानै जानो आं फोरोंगोन आइडियाखौ बहुत टेस्टी है नोंथांमोनाबो बिदिनो ट्राइ खालामनानै नाय बेबो गोथाव जायो Nggak mat coba coba kamu mau nggak boleh buat nggak coba kalau beras kamu gini nggak gue kayak sudah benar ini pun ada campur sama coba kamu nggak kalau aku sama coba एबाराव जाहैबाय दावदै लकेलजों बानायगोन आरो ना लालाजोब नै जा गुवार जाबाय सनिया बानायदों जा गुवार सोनिया देखो कैसा बनाती है
इतना सुंदर बनाती है एकदम बारे उखापर की जैसी ओय मून बायदि बानायबाय उखापर बायदि नै उखापर बायदि बानायबावबाय फागल 와 होबाय नै दानिया 손들어 봐봐. 뒤졌어 왜? Kayak celaga merah majak. Bisa berapa kilo? Nơi băm lúc eo này ra cái thùng kèm chỉ băm lúc có Itu kan yang buka blok. Baru kuat kan. Cinta, kamu dulu. Alu, buduna. Ada yang baik tu. Anjong, mami berbagai. Bạn ấy bộc bẹt muốn chi bên ăn lô kèn đâu đấy. Ok đâu đấy. Đây anh này là cái ra có thể ra được. Second bar số 1 đó ăn bao. 자, 하마디님 브렉파사 뭐좀더 라이크 커멘 Sini ini breakfast abis man bikin man. Abah 100k खालामनो लोगोफोर Sampai dari sana. अमा मासे मोनजानायनि gitu अमा 100k आव लोगोफोर Mas dari sana kantal dapat. Macam mana benda ber? Aku dari breakfast abis bikin man. Sampai dari kantal jana mana lagi bye bye. Ja, finally जासिगोन खान्थालखौ जा गोमोनखा. बेगरा हले जाथावथावखा ओंख्रि. बेगरखौ जाजोबो. नै जाबुरा जाबाय फाइनालि जाथावनो Ini mau tetap. Pilih mana? नै सोनिया फैबाय दानिया नै आखाबो जागासिनो गोथावानो Gatau. Mau. Sindra, godoy. Godoy. Gudoi. Hmm. Gudoi. Gudoi.